बिस्थिबारखालि 14 थारिखखालि न'निफ्राय लोगोखौ दोनलांनो होननानै ओंखारलांदोंमोन। बेनिफ्रायनो दासिमबो न'आव सफैफिनाखै। सानै गथ'नि बिमा हिमाश्री बर'आ गोमानानै दं। आंगो फिसाय रहित बर'आ गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खुथारै खावलायहरदों। बिमा हिमाश्री फैफिनदो, आंनि गथ' सानैखौ नायनो फैफिनदो, जेरावखि थाया फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनदो। क'क्राझार सहरनि खोला फारसे साखाथियाव थानाय सामथाइबारि गामिनि थागिबि रहित बर'नि बिसि हिमाश्री बर'आ थांनाय से सप्तानिफ्रायनो गोमानानै दं। गावनि लोगोखौ दोनलांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न'आव फैफिनाखै हिमाश्री बर'आ। न'खराव गुबुन रावबो गैयै जानायलाय सानै फिसाजोफोरखौ जोथोन लानायाव जेंनायाव गोग्लैदों फिसाय रहित बर'आ। बेनिखायनो जेरावखि थाया मानो न'आव फैफिननो थाखाय गावनि बिसि हिमाश्री बर'खौ खावलायहरदों फिसाय रहित बर'आ। बिमा हिमाश्री फैफिनदो, आंनि गथ' सानैखौ नायनो फैफिनदो, जेरावखि थाया फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनदो। आरो जुदि सोरबाफोर बहाबा नुबाय बायदोंब्ला नैबे मबाइल नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। मबाइल नम्बर 9395387943 9954012533। बिस्थिबारखालि 14 थारिखखालि न'निफ्राय लोगोखौ दोनलांनो होननानै ओंखारलांदोंमोन। बेनिफ्रायनो दासिमबो न'आव सफैफिनाखै। दा आंहा गथ' सानै दङ, बेखौ नायनो रावबो गैया, आंबो हाया, आंबो बेमारि। दा जोंनो दिनैजों सप्तासे जाबाय ओंखारलांनाया। लोगोखौथ' जेनेबा थिपकायाव लोगो दोनलांनो होननानै थांदोंमोन। न'निफ्राय ओंखारलांदों। दा न'खराव खबर लायाखै? जाय लोगोखौ दोनलांनो होनदों आं बेनावबो खबर लाहरदों, माने आंजों फैयाखै होनहरदों बियो। दा मबाइलाबो सुइस अफ बेना, फन बुबाबो मोनैखाय आङो लोगोनावबो फन बुखादोंमोन। दा हजों गावसिनि न'खरावबो थांदों खोमा होननानै फन बुबाय आङो। दा न'खरावबो गैया होनहरबाय। ओमफ्राय बिनि उनाव फिसाजोखौ न'आव गालांदों नामा? औ, गावनि न'आव। दा सुखानजरा। दा न'निफ्राय उन्दैखौ मोनबोदों, जों लानानै फैबाय। दा हजोंहाय जों सोंबाय, दा हजोंहायनाबो खोन्थानो रोङा, उन्दैखौल' गालांदों होनना बुङो, हिनजावनि न'खरना। दा जों बेखौनो लुगैयो फैफिनजानो। थांनायखौथ' जों दा सिगाङाव सोरजोंबा फन रायलायनाय बा माबा मोनसे नों थाल मोनबोदोंमोन ना मोनबोआखैमोन? फनाथ' रायलायोमोन रायलायनाया, सोरजों रायलायो सोरजों रायलाया जोंथ' बेखौ मिथिया जाहैबाय। फनालाय रायलायो रायलायनाया। औ, जोंथ' मोनजानो लुगैयो, जेरावखि थाया फैफिननांगौ। उन्दै सानै दं, बेखौ नायनांगौ। बेसे बैसोनि उन्दैफ्रा? देरसिना, फिसाजो देरसिना 9 बोसोर, ओमफ्राय नैबे उन्दैया 4 बोसोर। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादों? दावरावआथ' जेबो गैया, ओरैनो गाव लोगो दोनलांनो होननानैसो थांदों। आंजों मोजां रायलायलांदों, ओंखाम ओंख्रि संना जाहोलांदों। बिस्थिबारबा फुजा होग्रा नालाय जोंहा, गावनो बाथि थाथि सावलांदों। बेनिफ्राय मोजां ओंखारलांदों आरो। न'खराव सोर सोर दं? न'खरावथ' जों बोराय बुरैल'खा, ओमफ्राय
फिसा सानै बेल'सै, रावबो गैला। बिब'फ्राबो हाबा जाजोब्बाय गासिबो। दा गथ'फोरखौ जोथोन लाना रावबो गैया जोथोन लाग्रा, गावनोमोन। आंबो बेमारि दा नायनो हाया, लानो ओंखाम संनानैबो जाहोनो हाया। गावनो मोनथिलांजोबखानाय, गावनो नुजोबखानाय। जेराव खिथाया नांगौ मानसिखौ फैफिननांगौ। मैया बिदिनो 6टासोआव 6:30टासोआव फन हरदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय आं होनहरदोंमोन आरो अबाव दं होननानै। दा मोनथियाखै, जायगाखौनो मोनथिया, आं आन्दायनानैसो दङ जेनेबा बेफोरबायदि होनहरदों आरो। ओमफ्राय बिनिफ्राय आं होनदोंमोन बबेथिं थांदों होननानै। ओमफ्राय बिदिनो साहा थांदोंना खोलाहा थांदों बेफोरबायदि सोंदोंमोन। ओमफ्राय गाव होनदों सोनाबहासो थांदों बायदि मोनदों होनना बुंदों। ओमफ्राय बासजों थाङा ना ट्रेनजों थाङा होनदोंमोन आङो। ओमफ्राय ट्रेनजों होनना बुंबाय। ओमफ्राय आं होनबाय नों मानो एथ' अननायखौनो बुजियासै नोङो होननानै बुंहरदोंमोन आङो। ओमफ्राय गाव होनदों खामानि होगोन होननानैसो लाबोदों आंखौ। सोर लाङा होनदोंमोन आङो। ओमफ्राय जोंनि साइडनिनो मानसिया, नोंसोर सिनाया होनहरदों आरो। बर'ना हारसा बेफोरखौथ' सोंनो मोनस्लाबासै, फनखौनो थाब दानबाय बियो। दा बेल' आरो। बबावबाफोर सोरबाफोर नुबाय बायोबा कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरनो हागोन। खोन्थाहर, जोंनो नांफिनगौ मानसिखौ। बिमा हिमाश्री फैफिनदो, आंनि गथ' सानैखौ नायनो फैफिनदो। जेरावखि थाया फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनदो।